हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फिन खनसेबाव आसाम स्टेटआव आबा एबा अमृत वृक्ष आन्दलन फैफिनबावबाय जेराव गासैबो नोंथांमोना दंफां गायफिननांसिगोन जेराव गोदानै रेजिस्टार खालामनाय आरो लोगोसे रिनिउ खालामनाय। दा बोरै खालामनांगौ नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट सफैबावबाय। नोंथांमोना 15 आगस्तसिम सम मोनदों फट' आपल'ड खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि प्रसेसा बोरै जों दानो बेखौ नायनोसै। जाय नोंथांमोना बड'जब इनफो यूट्यूब चैनलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै ला जेब्लायबो सरकारि आसुनि लन स्किमनि सायाव आरो लोगोसे साख्रि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन। जेरै नोंथांमोना बे अमृत वृक्ष आन्दलनाव गोबांथार बेनिफिसियारि दङ, सेल्फ हेल्प ग्रुप दङ, आशा दङ, बेनिफ्राय पुलिस लेभेलनि दङ, बेनिफ्राय फोरोंगिरिफोर दङ बा गोबां फार्मार्स आबादारि जि दङ नोंथांमोना बेयाव गायनो हागोन, रावबो बादा गैया। टारगेट जाबाय 3 कौटि आसाम स्टेटआव दंफां फुलि गायनाय। दा गोबाव खालामा जों नायग्रोनो अफिसियेल नटिसखौ। दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिस आपडेट बेनो जाबाय 3 कौटि दंफां फुलि गायनाय आरो बे जागायगोन नोंथांमोननिया 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम बेखौ बुंदों चिफ मिनिस्टारा। दा थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो फिन खनसेबाव आबानि अफिसियेल साइटआव फैनानै रेजिस्टार खालामनांगोन एबा रिनिउ खालामनांगोन। दा बेयाव बेनिफिसियारिया सोरबायदि जागोननो बेयाव बुंखादों जे आं बुंनाय बायदि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार्सफोर थाबाय फार्स्टआवनो, बेनिफ्राय आसाफोर थाबाय, अंगनाबादि वर्कार्स थाबाय, बेनिफ्राय स्कुल लेभेलनि थाबाय एन्ड बेनिफ्राय डिफेन्सनि थाबाय, बेनिफ्राय पुलिस थाबाय, बिडिपिस मेम्बार्स थाबाय, टि गार्डेन्सनि थाबाय, फार्मार्स थाबाय, एपिअ थाबाय, एफिसि थाबाय, एनजिअस थाबाय, बेनिफ्राय गुबुन गुबुन जि अर्गानाइजेसनफोर दङ बिथांमोना थाबाय। स' बेनिफ्राय नोंथांमोननि जोलै राननाया माने पइन्ट्सआ एबा माखासे स्टकआव दोननाया जागायसिगोन बेनो जाबाय 30 जुलाइनिफ्राय 12 आगस्तनि गेजेराव नोंथांमोना मोननो हागोन आरो। स' बेनिफ्राय गोदान रेजिस्टार खालामनांगोन प्लास जुदि खालामखानाय दङबा थांनाय बोसोराव गायखादोंबा नोंथांमोना रिनिउ खालामबानो जागोन, जेबो नङा। बेखौ जोङो नायगोन जोबनायथिं दङ माबोरै खालामनांगौ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था जोबजासिम। बेनिफ्राय बेयाव थाइसेबो रां होनाङा, नोंथांमोना ओरैनो फुलिखौ मोनगोन बेखौ बुंदों। एन्ड आपल'ड खालामनाय फट'आ नोंथांमोना फट' आपल'ड खालामनांगोन 1 निफ्राय 15 आगस्तनि गेजेराव नोंथांमोना फट' आपल'ड खालामनांगोन, अके। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे अपसन दङ जे मोनसे एप्लिकेसन मेरि लाइफ होननाय बेखौ प्ले स्ट'राव मोनगोन। आपल'ड खालामनोबा बेनिफ्रायबो नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन 1 निफ्राय 15 आगस्तनि गेजेराव। आरो बै आपल'ड खालामनायाव जिपिएसजों खेबनाय जानांगोन, जिअ'टेक खालामनाय जानांगोन, नोंथांमोना गावबो थाफानांगोन। बेयाव फट', डेट, लकेसन गासैबो ओंखारनांगोन, होमबासो एक्सेप्ट जायो अफिस लेभेलाव। बेखायनो बे खामानिखौ नोंथांमोना मावनो दाबाव। दा बेनिफ्राय नोंथांमोना रेजिस्टार खालामनाय डेटआ 31 जुलाइसिम दङ। रेजिस्टार आरो रिनिउवेला दायो जागासिनो दङ। नोंथांमोना 30 जुलाइसिम खालामनो हागोन, बेखौ बेयाव लास्ट डेट बुंदों। दा बेखायनो जों अफिसियेल साइटआव फैबाय। दा गुगोलाव फैनाय लोगो लोगो aba.assam.gov.in होबानो नोंथांमोना अमृत वृक्ष आन्दलन बेबायदि मोनगोन एबा लगइन मोनगोन। स' बेबायदि दङ आरो बेयाव क्लिक खालामबानो मोनखाजोबगोन। प्लास नोंथांमोना रिनिउ खालामबा रिनिउबो खालामनानै बेयाव लानो हागोन। दायो जोङो बे अमृत वृक्ष आन्दलनाव बेयाव क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो गाहायाव फैयोब्ला नोंथांमोना रेजिस्टार मोनगोन। दा बेयाव बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे डिटेल्स दङ आरो दा बेहाय जुदि गोसो दङबा जोङो रेजिस्टार खालामनानै लानो हागोन। दा बेयाव क्लिक खालामबा जों दायो एक्टिभ मोननाय नङा, नाथाय मोनसे अपसन दङ जोङो मोननो हागोन। स' बेनिफ्राय जोङो फ्रियावनो मोनजोबगोन दंफां फुलिखौ होनदों। गासैबो नोंथांमोना रावबो थाइसेबो पेमेन्टखौ नोंथांमोना होनो गोनांथि गैया। दा जोङो रेजिस्टार खालामबा नैबे मोनथाम सिना बेयाव क्लिक खालाम, अके। बेयाव क्लिक खालामबानो ओरैबायदि फैगोन नै, बेनो जाबाय लगइनबो फैगोन, बेनिफ्राय रिनिउ खालामनाय फैगोन, बेनिफ्राय गोदान रेजिस्टार बेयाव फैजोबगोन। दा जायफ्रा थांनाय बोसोराव खालामदों रिनिउ खालामबानो जों रिनिउवेल खालामनानै बेयाव लानो हागोन आरो। दा गोबाव खालामा जोङो रेजिस्टारखौ नायग्रोनोसै। फार्स्टआवनो जायफ्रा गोदान देग्लायसो खालामनो सानदों नोंथांमोना बेयाव क्लिक खालामदो। देन बेनिफ्राय आशा ना अंगनाबादि ना डिफेन्सनि ना नोंथांमोना स्कुल लेभेलनि ना फार्मार, एनजिअ, आदार्स जि दङ नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनांगोन, अके। बेनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपआव दङबा नोंथांमोनाबो सेलेक्ट खालामनानै जेराव गोसो दङ जिनि नोङो मानसि एबा केटेगरियाव गोग्लैगोन बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौ। दा जोङो बे ग्रुपनिखौ नायनोसै, बेखायनो आं बे ग्रुपआव क्लिक खालामनोसै, अके। जुदि नोंथांमोना आदार्स बा आदार्सआव होबानो जाबाय बा फार्माराव होबानो जाबाय। दा जोङो ग्रुपखौ नायगोन, जायनोखि नोंथांमोना ग्रुपनि मेम्बार क्लिक खालामदो। दा खालामनाय लोगो लोगो बेहाय फैबाय नै, बेनो जाबाय रेजिस्टार खालामनाय प्रसेस फर्मआ बेनो, अके। दा जोङो ग्रुपआ जोङो गामिनिबा जोङो गेजेराव होदो, रुरेलावहाय जुदि टाउन लेभेलनिबा आरबानाव नोंथांमोना होनो हागोन। दा जोङो गामिनिखाय जोङो एसएसजि रुरेलाव होबाय, अके। दानिया बेयाव नोंथांमोननि ग्रुपनि नामखौ होदो, नेम अफ नोंथांमोननि ग्रुपनि नाम, अके। बेखौ जों बेयाव क्लिक खालामनानै बा लिरना होदो। बेनिफ्राय नोंथांमोननि ग्रुपनि मोनसे आइडि नाम्बार थायोना, नोंथांमोना आइडि नाम्बारखौ बेयाव नोंथांमोना होनांगोन, अके, ग्रुपनिखौहाय। स' बेनिफ्राय फन नाम्बार दङ, मबाइल नाम्बारखौ बेयाव नोंथांमोना होनो हासिगोन। स' बेनिफ्राय नोंथांमोननि मेम्बारनि नामा माने नोंनि नाम, बेनिफिसियारि नाम बेखौ बेयाव होदो। फादार्स नेम, मादार्स नेम, बैसोखौ होदो। जेन्डारखौ नोंथांमोना फिमेलाव डाइरेक्ट सेलेक्ट खालामदो, मोनसेल' थाखागोन हिन्जावफोरनि ग्रुप नालाय। दा बेयो क्लियार जाबाय।
दाना फैबाय एड्रेस नोंथांमोना फार्स्टआव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो आं जास्ट एग्जाम्पल खालामबाय बेनिफ्राय ब्लक थायो ब्लकखौबो नोंथांमोना सेलेक्ट खालामना लादो बेनिफ्राय गामिखौ नोंथांमोना बेयाव लिरनानै होदो नोंनि गामिया मा बेखौ लिरबानो जाबाय एन्ड एड्रेसआव नोंथांमोना गामिनिफ्राय पस्ट अफिस गासैबो होफिनजोबनो हायो बा दंखाजोबो स' नोंथांमोना एड्रेसखौ गामिखौ लिरफिनजोबनो हागोन आरो बेनिफ्राय नोंथांमोना पस्ट अफिस पिएस बेनिफ्राय पिन नाम्बार बेखौ होजोबबानो जाबाय होमबानो जासिगोन दानिया आइडि प्रुफ नांगोन मोनसे आइडिखौ जों बेयाव सेलेक्ट खालामदो आधार कार्ड भटार कार्ड पेन कार्ड जि दङ नोंनि आधार कार्डखौ बेयाव सेलेक्ट खालामदो अके देन जायखिजाया मोनसे नोङो सेलेक्ट खालामनो हागोन आरो बेनिफ्राय बै आइडि सेलेक्ट खालामनायखौ जोङो फट' खेबनानै जिपिजि हिसाबै नोंथांमोना जास्ट फट' खेबदो बेनिफ्राय आपल'ड खालामदो होमबानो बेयाव थांसिगोन अके एन्ड बेनिफ्राय जोंहा दानिया फैबाय केपचा एन्ड मबाइल नाम्बार भेरिफिकेसन दङ दा ओरैबायदि होन्दों आरो नोंथांमोननि मबाइल नाम्बारखौ होनानै अटिपि नांगोन ना अटिपिखौ होनांगोन बेनिफ्राय मोनसे अपसन दङ केपचा कड दङ बे 69 जि दङ बेखौ बाव होदो बेनिफ्राय ओरै फैबाय फन नाम्बाराव जाय फन नाम्बारखौ होदों बेयाव जेनेरेट अटिपिआव थुना होबा नोंनाव अटिपि थांगोन आरो बै अटिपिखौ होनाय लोगो लोगो नोंथांमोना भेरिफाइ जागोन आरो साबमिट खालामनाय लोगो लोगोनो बियो जाबाय रेजिस्टार जाबाय बे जोबोर इजि प्रसेस रेजिस्टारा नोंथांमोना मिथिखाबाय मबाइल नाम्बारखौ होनानै जेनेरेट अटिपिआव थुनाय लोगो लोगोनो जागोन दा बेनोमोन रेजिस्टार प्रसेसा दानिया जोंहा रिनिउ खालामनाय दा जोङो बोरै रिनिउवेल खालामगोन होनोब्ला जों मोनथाम सिना बेयाव खनसे क्लिक खालामफिनदो देन खालामनाय लोगो लोगो रिनिउवेल ओंखारदों नैबे अपसन दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामदो दा नोंना गासैबो रेकर्डा दंखाजोबो थांनाय बोसोराव खालामखानाय नालाय दा बेबायदि फैबाय नै दा बेयाव जास्ट मोनसेल' खामानि मावनांगौ होमबानो रिनिउवेल जागोन नोंथांमोना बेनो जाबाय मबाइल नाम्बार स' नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ बेयाव होदो थांनाय बोसोराव जायखौ होदोंमोन बेनिफ्राय जेनेरेट अटिपिआव थुनाय लोगो लोगो नोंनाव अटिपि थांगोन आरो बे अटिपिखौहाय साबमिट खालामनाय लोगो लोगोनो रिनिउवेला जाहैबाय नोंथांमोना स्क्रिनाव नायदो बेबादि ओंखारगोन फर्मा एन्ड लोगो लोगो नोंथांमोना रिनिउवेल जाबाय स' बेनिफ्राय जोबोर इजि प्रसेस टेनसन गैया नोंथांमोना रिनिउ खालामना लादो ओमफ्राय 1 निफ्राय 15 आगष्टनि गेजेराव फट' आपल'ड खालामदो बेनो जाबाय नोंथांमोननि आबा 2.0 दंफां गायनाय आपल'ड खालामनाय नाथाय गासैबो फट'आ जिअ'टेक जानांगोन नों थाफानाय जानांगोन जिरायनाय जानांगोन होमबानो नोंथांमोना एक्सेप्ट जागोन दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट भिडिअ जुदि बुजिबायबा कमेन्ट्स खालामदो आरो नेक्स्ट मा भिडिअ नांगौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामनो हागोन